हेलौ लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो मोजां मोनगोन होननानै। नै जों दिनैहाय खाग्राबारि होननाय मोनसे गामियाव दंफैयो आरो जोंहानि आइनि बिनानाव मोनहानाव। ओमफ्राय बेयावनो साहा बागान दङ, बेखौनो नोंथांमोननो एसे देखायलांनो सानबाय, नायलांबाय थादो। नायलाय लोगोफोर, बोरमानो माबायदि गांसोखौ खाना होदों, खस्थ' खुन्थायाव खाना होआलासिनो आइमोनहा गसंनासो जालायलायबावो। जि अन्थावथाव मोनलायलायबाय आङो बोरमाखौ नुनानै। खस्थ'नो मोजाङैबो जाथेरनो हालायलायबावासो। दंफाङाव खाना होबानो जायो। नै इमान खस्थ' जादों, मोजांबो मोनजास्लाबा मायानो। जि खस्थ'लै, आसुरितसोलै, बिदिसो होयोना। सफारि दंफाङाव खाना होबाबो जायोमोन, बै दंफाङाव माबा जाथेरनोबो मोना। जा दे जा, मोजाङै गसं। ए गांसोल'सो मोनजाबोसिनदो बियो। ए गैलालै साहा बागानाबो न' खाथियावनो खाथार नालाय, न' खाथियावनो सिनारि गायना लाजोबदों आइमोनहा। समायना रमायना न'आबो नै मालाय गोगोम खाथार आइमोनहाना। जोंहा आगैजों आंजों बेलासियाव बेरायनो फैदों आरो साहा बागानखौबो नुबाय, न'खौबो नुबाय।